नि फेरसो बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानि दैमारि, रादाबनि सम। बे समाव जोंनिसिम एसअपि सफैदों। बड'लेण्ड एफेयार्सनि गेजेरजों फोसावनो आखायाव लाबाय। बुंफिनबावदों, बे समाव जोंनिसिम गोदान एसअपि सफैदों। बिखौ नोंथांमोननो बड'लेण्ड एफेयार्सनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लाबाय। मोनस्नि जिल्लायाव कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जाबाय। गुबुन जिल्लायाव थांनो हानायनि मोनथायखौ बन्द' खालामनाय जादों। मोनथाम बाहागोआव बोखावनाय जादों जिल्लाफोरखौ। मोनस्नि जिल्लायाव कन्टेनमेन्ट जन जागोन आरो 24 घन्टा कार्फ्यु थागोन। माबे जानो हागौ बैफोर जिल्लाफोरा? गवालपारा, गलाघाट, जरहाट बे मोनथाम जिल्लायाव टटेल कन्टेनमेन्ट आरो 24 घन्टा कार्फ्यु। सनितपुर, बिश्वनाथ, मरिगाव आरो लखिमपुर बे जिल्लाफोराव टटेल कन्टेनमेन्ट। गेलामाला दखानफोराल' थागोन बै कन्टेनमेन्ट जनफोराव मोनाबिलि 5 रिंगासिम। 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु जानो गोनां जिल्लाफोरा जाबाय शिबसागर, डिब्रुगड़, क'क्राझार। 1 रिंगासिम दखान बाजार खुला थागोन। बरपेटा, नलबारि, बाक्सा 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु। बजालि, कामरुप, दरं, नगाव 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु। 1 रिंगासिम दखानफोर खुलिनो हागोन। हुजाइ, तिनसुकिया, काछारावबो 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु। धेमाजि, करिमगन्ज आरो कार्बि आंलं जिल्लायाव 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु। शिबसागर आरो डिब्रुगड़नि सायाव नोजोर लाखिनाय जागोन कभिडनि संख्या बारायनायखौ। गुबुन फारसेथिं 5 रिंगानिफ्राय कार्फ्यु जानो गोनां जिल्लाफोरा जाबाय धुबुरी, कामरुप, खोला सालमारा बेफोराव मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय कार्फ्यु। माजुलि, बङाइगाव, चिराङाव 5 रिंगानिफ्राय कार्फ्यु। उदालगुरि, सोनाब कार्बि आंलंआव 5 रिंगानिफ्राय कार्फ्यु। डिमा हासाव, सराइदेव आरो हाइलाकान्दियाव 5 रिंगानिफ्राय कार्फ्यु। 4 रिंगासिम दखान बाजार खुला थागोन बेफोर जिल्लाफोराव जायफोर 5 रिंगानिफ्राय कार्फ्यु। बेबादिनो आसामाव जिल्लाफोरखौ मोनथाम बाहागोआव रानदों। टटेल कन्टेनमेन्ट जन 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु होजानाय जिल्लाफोर। कामरुप मेट्र' जिल्लायाव गासैनिसिमबो साबधान थानो आरो कभिडनि नियमफोरखौ मानिना सोलिनो खावलायदों। जाहाथे आरोबाव गोबाव नियमफोरखौ लानांगौ जानाय नङा। बिब्दि जायोब्ला रायजोआव गोबां उसुबिदाफोर नुजागोन होनना फोरमायबावदों। बेजों लोगोसे गाहाय मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मायाबो गुरैयै खावलायदों बयखौबो। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना नोंथांमोना बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।